नै जोङो सावरि जाफैदों मानि सावरि जाफैदों मिथिगौ ना नै खुसेर फोसाबनायनि दैज्लाङाव जाफैबाय थानांगौ ना बेनि थाखाय खुसेर बिलाइया एकदम खावलाय खावलाय खुदुमजोब्बायलै आलौजोब्बाय नै आखायाबो बेखौसो गाननांगौ जायो ओइ बेना आखाइ मुजाया नायनोबा मानि दे आथिङाव गानग्रा बेनाबो दङ आथिङाव गानग्रायानो बरियाबावसो खेबसेनो ग्लोबनो आंना नैबेखौ आखाइनि आरो गब्लंजोब्बाय खिन्थु सुथेनानैसो मोजां जाबाय न'आवथ' गानजालामोन 왔네야. 너가 왔네야. 왔네야. 우리는 우리가 되게 강. 보통은 이경을 가자. 이거를 왜 저러고 있다는 거야?